दिनै जिहेतु जों मोनसे गोथार सान होननानै बुंनांगोन दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसन सान जिहेतु बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि रांखान्थियारि जौगाथाय आरो सोलोंथाइ जौगाथाय जोंनि समाज जोंनि राव हारिमुखौ रैखाथि खालामनायनि थाखाय बेखौ 2013 मायथाइनि 18 जुलाइआव बे आफादखौ सानजारि नोगोर सिमेन्सफोराव धेमाजियाव दाजेननाय जायो। दिनै बे 12 बोसोर आवगानो होबाय जोनोमनिफ्रायनो जों खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिआरनि बायजोजों लोगोसे गुबुन गुबुन बर' हारिनि जेसेबांनाखि जेंनाफोर दङ बेफोरखौ जों सुस्रांनो थाखाय गुबुन गुबुन आफादजों थाफानानै गुबुन गुबुन आफादखौ लाफानानै जों खामानि मावबाय थादों। दिनै बे आफादा थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिहेतु 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि मोनब्रै हान्जा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जों बेयाव मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै सिनायथि जानाया जोंनि थाखाय बे गोग्गाथाव होननानै जों बुंनांगोन। आरो बे सुक्तिनि दारैनो बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फ्राबो मोनसे राजखान्थियारि मोन्थाय गावखौ गावनि समाजखौ गावनि रांखान्थिखौ बिथाखौ दानो थाखाय जों मोनसे गावखुंथाय मोनबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। बे काउन्सिला दिनै फैयै फैयै गामि सोसननाय हाबाफारिया फ्राय जागासिनो दङ खलब हिसाबै। सेथि खोलोबाव गिबियावनो जादोंमोन 958 गामि बे हाबदों जोंनि बर' गामियाव नटिफाइ जाबाय अलरेडि। आरो नैथि खोलोबाव दा आद्रा थानाय 160 गामि आरो फैबावगोन। आरो बिनि बादैबो जोंना टिवा अट'नमास काउन्सिलाव एसे गामि थाबावदों। बेनिफ्राय राभा अट'नमास काउन्सिलनि गंसेबो गामिया जोंनाव हाबाखै। आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय जेब्ला बर' गामिफोर दङ जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआरजों रायज्लायनायनि गेजेरजों बिटिआरआव हाबखांनायनि उनाव जेब्ला गामिफ्रा बिटिआरआव हाबथावा बे हाबथावै गामिफोरखौ जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बोरै सोनो हायो बेनि थाखाय जों रायज्लायबाय थादों। दाख्लै बावैसो 13 जुलाइआव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो एनडिएफबिनि मोनसे हान्जा एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन आरो एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटि बे मोनब्रै आफादनि हांख्रायनायाव जों 14टा अर्गेनाइजेसन जयै जों मोनसे सावरायनाय जादों। जयै सावरायनायाव बर' हारिनि थामोनथा आरो जौगाथायनि थाखाय जयै जों बोरै खामानि मावनो हायो बिनि सायाव सरसा जायो। आरो बेजों लोगोसे बे बिथिङावनो आं बुंदोंमोन जे राभा हासंनि जिथु झामेला दं बेखौ थाबैनो फोजोबनांगौ जों बयबो आफादफ्रा ज' जानानै। मानो होनना बुङोबा बिथांमोनहा दासिमबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबनायनि जिथु गरन्थ बेखौ लादोंब्लाबो माखासे एसे बादा बिगिनि जाना दं बेखौ फोजोबस्रांनानै जिहेतु जों बर' गोजायै बे काउन्सिलाव जों बोरै ज' थानो हायो बेनि थाखाय बयबो आफादखौ आं खामानि मावनो थाखाय मदद होनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। जेंना होनना बुङोब्ला बिटिआरनि बायजोआव गोबां जेंनाफोर दङ। गोबां बर' राव रोङि फोरोंगिरिफ्रा बर' मिडियामाव फोरोंनानै दङ। बिथांमोना फोरोंनायाव जोंनि गथ'फ्रा सोलोंथाइ लानायाव एसे आख'-फाख' जादों। गोबां फरायसालियाव फोरोंगिरि गैया। गोबां फरायसालिफ्राव सासेल' फोरोंगिरि जानानै दङ। आरो बिनि बादैबो थाखानाय गुबुन गुबुन फरायसालिफ्राबो थैलांनो हमदों बिटिआरनि बायजोआव। जेरै एग्जाम्पल हिसाबै बुंबाय थानाय जायो नगाव जिल्ला बादियाव गंफ्रोमबो गामियाव बर' मिडियाम स्कुल एमइ स्कुलफोर दंमोन। गभर्नमेन्ट हाइ स्कुल गभर्नमेन्ट गंनै सरकारि स्कुल दंमोन। दा बेफोर स्कुलफोराव दिनै सासेबो फरायसा गैला। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। गतिके जोंनि मेडियामानो जुदि थायाब्ला जोंनि बर'नि जिथु राव हारिमु बे थांना थानाय नङा। गतिके बेफोरखौ नोजोर होनानै बेफोर जायगायाव जों बोरै जोंनि बर' मिडियामखौ गायसनफिननो हायो बेनि सायाव जोङो काउन्सिलखौ जों बिथोन होदों खावलायदों। लोगोसे आसाम सोरखारखौबो जों नारसिनदों बिनि सायाव खामानि मावनो थाखाय। जिथु 6.3 जोंनि गेजेराव एसे नांथाना थाबाय बे सुक्तियाव जिथु फैफानाय बियो जोंनि बार्गेनिंआव एसे नांथालायना थाबाय। गतिके बियो थाबैनो मावनांगौ होननानै जोंनिफ्राय नारसिननाय दं। आरो आसाम सोरखारखौ जों खावलायदों जे बिटिआरनि बायजोआव स्पेसियेल रिक्रुइटमेन्ट होनानैब्लाबो बर' मिडियामनि जिथु जेंनाफोर दं बेखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय जों दाख्लै बावैसो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्माजों लोगो हमनानै जों बुंदोंमोन। आरो बिथाङा बुंदों जे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिबो दंमोन बिथांखौ बुंदों थाबैनो थारमाने बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ फोथांनो थाखाय बिटिआरनि बायजोआवबो बर' मिडियामनि थाखाय स्पेसियेल रिक्रुइटमेन्ट होनांगौ होननानै बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बिथोन होदों। दा बे बिथोन बायदिनो जों मोनसे आसा फारिदों
जे बिटिआरनि बायजोनि जेब्ला बर' मिडियामनि जेंनाफोर दङ हयथ' बे जायोब्ला बे एसेबाबो सुस्रांजागोन होननानै जों मोनसे आसा खालामो। नैबायदि सानो नामा? नंगौ दिनैसिम थारमाने बर' फिसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे जिहेतु इन्टारिम बडियावनो दङ गभर्नमेन्टजों दाजानो होदों दिनैसिम जों बेखौ बिसायख'थिसिम लांनो हायाखै। बिसायख'थिसिम लांनो जों गोबां नाजादों सोरखाराबो नाजादों खिन्थु जिहेतु गुबुन गुबुन काउन्सिलाव जोंनि बर' मानसिफ्रा हाबना थाबाय बे काउन्सिलफोरनिफ्राय डिन'टिफाइ खालामब्लासो जिहेतु जोंनि बर' फिसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबनो हायो। जेरै मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय बेसेबां बर' गामि दङ डिन'टिफाइ खालामना हरबाय, सनवालनिफ्राय डिन'टिफाइ खालामना हरबाय, देउरिनिफ्राय खालामना हरबाय, थेंगालनिफ्राय खालामना हरबाय, टिवानिफ्राय माखासे खालामना हरबाय, एसे थाबावदों खिन्थु कमप्लिटलि राभा हासं अट'नमास काउन्सिला डिन'टिफाइ खालामाखै बर' गामिफोरखौ। गतिके बे बर' गामिफोरखौ सोस'नो हायाब्ला जों बिसायख'थिसिम लांनायाव जोंहा गोब्राब जादों। मानोना जों गवालपारानि बर'फोरखौ नागारनानै बेखौ बिसायख'थिसिम लांनो जों सिन्था खालामाखै। बे जेंना जादों। गतिके बे बिसायख'थिसिम लांनानै जोंनि बिसायख'थिसिम जाहैब्ला बे काउन्सिला मोनसे गोहोगोरा जागोन। गोहोगोरा जायोब्ला सोलोंथाइ आयदायाव बेयो गोबां खामानि मावनो हागोन होननानै जों मोनसे